सिख्लाफोरखौ गोसथोनो रोंगौ, बेफोरखौ हले मिथिया। नोंथ' दाखालि रुमाव लाना फैदों थिनाखौ, नोंगोना? औ। मा मा खालामलायनाय? जेबो खालामाखै। जेबो खालामाखै। बेफोरनोथ' भुल, बर'नि गोरोन्थि होननानै बुङो। जाम्बा, गां फुखानांगौ आजिखालिनि सिख्लाफोरखौ। कौन है ये लोग? कहां से आते हैं ये? गारजानो नाङा, गारनांगौ। आजिखालि गोसथोलायोब्ला बेखौ डकुमेन्टेसन खालामना दोननांगौ जाम्बा। बेखौनो बुङो गां फुनाय, मिथिबाय? ओ भाई, मारो मुझे, मारो मारो मुझे, मारो मारो। नहीं, ये मजाक हो रहा है, एक सेकंड यार, मजाक हो रहा है। आजिखालिनि सिख्लाफोरखौ बारा बिसास खालामनाङा।